तामुलपुराव राजकुमारी थियेटार हानजानि नैथि गोलोम बोथोरनि थियेटार मावबादाया जागायजेनबाय। तामुलपुर हाथाइसालिनि साखाथियाव थानाय बाथौ थानसालियाव राजकुमारी थियेटार ग्रुपनिफ्राय 20 साननि थाखाय नैथि गोलोम बोथोरनि थियेटार मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। आलारि बाथि फोजोंनानै आरज गाबनायनि गेजेरजों राजकुमारी थियेटार ग्रुपनि दैदेननायाव 20 साननि थाखाय नैथि गोलोम बोथोरनि थियेटार मावबादाखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारी, लोगो आफादगिरि जीवन जिउ बसुमतारी, तामुलपुर दखरा दुलाराय हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिष्णु बर', मिरु दुलाराय हारिमु आफादनि हारिमु नेहाथारि पुलेन मोसाहारि, तामुलपुर ओनसोलनि फोरोंगिरि नगेश्वर बसुमतारी, मिरु बिसानि फोसावदिं नेहाथारि देरहासार नार्जारीमोनहा बाहागो लायो। बे मावबादायाव स्किमनिफ्राय NSDN जानो हानाय त्रिपुरानि फहार जामातिया, स्किमनिफ्राय NSDN जानो हानाय गुवाहाटीनि धीराज बर'मोनहा फोरोंगिरि महरै बाहागो लाफैगोन। जाखांफुनाय जि दिनै गोबां ड्राग्स एडिक्टेड जाबाय, जाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा फरायनायजों लोगोसे बेखौ जे केरियार हिसाबै लानो हायो, एक्टिं बा कालचार जायखिजाया स्पर्ट्स बेखौ नोङो फरायनायजों लोगोसे बेखौ केरियार हिसाबै लानो हायो, जाय नोंनि एक्सट्रा बियो मोनसे कारिकुलाम। दा बेखौ जों अराय सम मानसि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला नों अकल स्टाडि नोंनि फरायनायजोंल' जानाय नङा, नोङो बेखौ एक्सट्रा कारिकुलाम हिसाबै जायखौ बुङो एम होननानै बुंदों थांखि, बे बाथ्राखौ जोङो लांफानो थाखाय नैबे मोनसे एक्टिं लेभेल बा एक्टिं जगत जाहाथे हलिउड बलिउडआवबो जोङो थांनो थाखाय जोङो बेयो मोनसे लामा जागोन। आं बेखिनिखौनो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि बिबानगिरिनिफ्राय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। थांखियाथ' जोबोद गुवार, जोंनि तामुलपुर ओनसोला थारमाने मोजां मोजां एक्टर ओंखारथों, एक्टिंखौ बुजि मोनथों, जानला मानला रिल्स एबा शर्ट मुभि बानायबाय थास्लायस्लाय मोजाङै सोलोंनानै बानायथों होननानै बेनिखायनो लाबोनाय जादों। जिहेतु आंबो तामुलपुरनिनो आरो दिनै बेखेवबाय जोङो आलासि बिथांमोना फैदोंमोन, जेरै नरेन बर' सार, बेनिफ्राय बानेश्वर नार्जारी सार, बिथांमोना फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवबाय आरो बेयो 20 सानसिम थागोन आरो लास्टआव जों मोनसे प्रडाक्सन ओरिएन्टेड लाखिदों नालाय मोनसे मोजां नाटक खालामगोन गोदान, आरो लोगोसे गोजाम जोंनिया मोनसे दंखायो बेखौबो खालामफिनगोन। सासे एक्टरनि थाखाय एक्टिं खालामनायनि जा बेसिक निड्स नांगौ, जेरैबायदि केरेक्टाराइजेसन, बडि मुभमेन्ट, गावनि बडि माइन्ड बेफोरखौथ' ट्रेन खालामनो जोबोद गोनांथि थायो एक्टिं खालामनो थाखाय, आरो लोगोसे भइस एन्ड स्पिच, जोंनि गाराङा बोरै जानांगौ बा भइसखौ बोरै थ्र' खालामनांगौ, पिचखौ बोरै आप डाउन खालामनांगौ, बिट थायो बेयाव, बेफोर गासैखौबो ट्रेन खालामनाय जागोन आरो लोगोसे फिजिकेलखौबो एसे ट्रेन खालामनाय जागोन। बेनोसै जेरैबायदि स्टेनिस्लेभास्किनि रियेलिस्टिक एक्टिं थियरि दोङो, माखासे टेकनिक दं बेयाव, टुल्स एन्ड टेकनिक्स, बेफोर गासैखौबो जेसेबां हायो जोङो 5 निफ्राय 6 घन्टा गेजेराव सानफ्रोमबो बेबायदि ट्रेनिं होनो नाजागोन आरो दा सान थागोन सार, 20 सान थागोन आरो खाथि खालानि जेसेबां सुबुंफोर दङ गेजेर गेजेर फैनानै नायफैनो हागोन बेयाव फैनानै। आरो फाइनेल श' खालि बयखौबो फैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। 25 खालाराव जागोन जुलाइ दाननिनो।